रायजो राजा नोंथांमोना बयबो सिनायखायो बिथांमोना नोंथांमोननि नैबे हालामनिनो फिसाजो बिथाङा टमी नार्जारी बिथाङा जोबोद समायना मोसायोबो बिथाङा जोबोद समायना फावबो खालामो बिथांनि मोसानायखौ नोंथांमोना दा नुनो मोनसिगोन आरो बेनो दिनैनि फिन साजा सावथुननि प्रिमियार शो आरो हारिमु मोनाबिलि आयदानि जोबथा आयदा जागोन बिनि उनावनो जों दसे समनि उनाव फिन साजा सावथुनखौ नायनोसै बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथां टमी नार्जारीनि थाखाय गोसोखौ नों आंनो होबायब्ला गोरबोखौ नों आंनो बावबायब्ला फैदो ना सना नों आंजों लोगोआ अननायनि देरालुनो सानैजों रायजो जानो बिखानि गेजेराव नोङो रजे अननायनि बिबार बागान रज'होबाय गोसोखौ माब्रै आं बुरखायबावनो नोंनिनो महराव गोजावबाय फैदो ना खाथियावनो आंनि लुफावना होगोन नोंनो आंनि गासै अननाय फैदो ना खाथियावनो आंनि लुफावना होगोन नोंनो आंनि गासै अननाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।